हेलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चैनल। नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडियो साफ्रोमखौबो गोसो गोथारै बराय हरबाय। आसा खालामदों नोंथांमोना गासैबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं आरो आंबो मोजाङैनो दं। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडियो लानानै फैलायबाय। दिनै आं नोंथांमोननो मोनसे बुस्थुखौ आनबक्सिं खालामनानै खिथिगोन। स' नैबे बुस्थुआ मा आरो बेखौ मिथिना लानाया जोबोद गोनांथार जागोन। स' भिडियोआ जोबोद इम्पोर्टेन्ट जागोन। बेनिखायनो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ भिडियोखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। थ'द' बिदिब्ला भिडियोखौ स्टार्ट खालामसै। चलो जिनिसा जाहैबाय नैबेनो लोगोफोर, नैबे जाहैबाय बया माइक्र'फन। बेनि मडेला BY-M1। बेयो मायाव खामानि होयो होननानै बुङोब्ला अडिअ' रेकर्डिं खालामनाय, भइस रेकर्डिं खालामनाय, बेनिफ्राय भिडिअ' रेकर्डिं खालामनायावहाय नैबे बया माइक्र'फना इउज खालामजायो। नैबेवहाय लिरनानै दोनदों compatible with smartphones, DSLR cameras, audio records, PC each. बेनिफ्राय नैयाव लिरबावदों superb sound for presentations and video recording. बेनो लोगोफोर, आं बेखौहाय मिशोआव अर्डार खालामदोंमोन। बेनि प्राइसआ जाहैबाय 313 रुपिस लादों। बेयो बारा दामनि नङा। एक्सुवेलि बे माइक्र'फना बिराद मोजां लोगोफोर, भइसआ ओरैबायदि क्लियार खोनायो आरोखि। बेनि थाखायनो आं बेखौहाय अर्डार खालामनाय जादों। आं दा आनबक्सिं खालामनानै खिथानि लोगोफोर, नोंथांमोना भिडियोखौ जोबजासिम नायलां फुल डिटेल्सखौ मोननो थाखाय। स' चलो। दायो आं खुलिबाय रायजोफोर। नैबेयावहाय गोसोम थहा दङ आरो नैबे जाहैबाय कागज। बेबो कागज। बेफोरखौ आं नायलाबाय थाला। आं दा मेन माइक्र'फनखौ नायनि माबायदि। दिस इज बया माइक्र'फन रायजोफोर। वाव, दिस इज बया माइक्र'फन यार। ब्लेक कालारनि रायजोफोर। वाव, गोलाव बुस्थुआ। नै प्लास्टिकआव माबा माबि सोनो दोननाय जादों। आं खुलिनि र' इखो। गोलावलै रायजोफोर, बहुद गोलाव। थारमाने निउस टिउस आरो इदिनो मानसिफोरखौ इन्टारभिउ लायोब्ला फुल लानो हागोन आरो ना। इनिफ्राय साउन्ड बिदिनो भइसफोरखौ क्लियार नुनो मोनगोन इयावहाय। नै बेवहाय प्लास्टिकआव मा मा सोना दोनदों नायनि र'। नैबे जाहैबाय माइकआवदि सोयो जे बेयो। ओमफ्राय नैबे जाहैबाय केबुरा। नैबे जाहैबाय बेटारि लोगोफोर। बेटारिबो दंलायोबा। नैबे जाहैबाय जेक, लेपटपफ्राव सोजाग्रा। नैबे खुलि जायो। आं खुलिनि र' इखो। बेटारिखौ सोनांगोन बेवहाय। आं दा बेटारिखौ सोनि। बेटारिया फिसा ओरैनो। वाव, बेटारि गोनां माइक्र'फन। आं दा सोखांबाय, सोखांनानै मारिनि। मारि जायो, बख' जायो। बेटारिफोर जोबाबो चेन्ज खालामजागोन बेयो। अर्डार खालामबा मोनगोन आरो हाथायफ्रावबो मोननो हागौ दां। बेटारिखौ नुयो आं बाजारफ्रावबो। ओमफ्राय नै कुन बायदि माइकआव सोजाग्राया, बेखौ बेयाव सोनांगौ। स' आं दा सोबाय दं। गोरा नङा लोगोफोर, इजिसो। बेखौहाय माबा खालामनाया, बानायनाया इजिसो। सोखांबाय आं। बेनिफ्राय बै गस्लाफ्रावदि मारिनानै लायो जे, आं दा गस्लायाव जेरै लाबाय दं बेबायदि मारिग्राखौ बेयो सोजायो। नै बेवहाय मोजां नायनानै ला। बेखौ बेवहाय सोबाय। सिम्पोल, इजि, हायो, बयबो हागोन इखौहाय। मोजांल' नायनानै ला। नै नायनानै ला माबायदि सोयो बे
खेदाग्राखौहाय क्लेमखौ आं बे इउटुबफ्राव ब्लग बानायोबा नांगौ जायोना बेखायनो बेखौहाय अर्डार खालामनाय जादों। साउन्डफ्रा एसे क्लियारै फैयोना भइसफोरा नङाबा खोनानो नागिरा। नैबे जाहैबाय जेक गोलाव रायजोफोर बहुद गोलाव। आं दा सब बानायजोबखांबाय। बे जेकआ जेबो दा खामानियाव गैथ'आ दोनथ'बाय इखो। नैबे जाहैबाय कागज। इयाव माबाफोर बुजि मोनि खोथाफोरखौ लिरनानै दोननाय जादों। बेखौ नायनानैबो नों फिटिं खालामनो हागोन। दायो आङो आनबक्सिं खालामखांबाय आरो बया माइक्र'फनखौहाय। दा नोंथांमोना भइसखौ क्लियारै खोनाबायना? ओरैनोथ' बिदि खोनाया मबाइल गोजा लायोबा। दा आं बेखौ गासैखौबो बानायजोबनानै दा रेकर्डिं लाबाय। नोंथांमोना क्लियार खोनादों जानो हागौ भइसखौहाय। दा बेबायदि नोंथांमोनाबो बे बया माइक्र'फनखौ इउज खालामोबा बेबायदि भिडिअ रेकर्डिं लानाय भइस रेकर्डिं लानायाव नोंथांमोनाबो ओरैबायदि मोनसे मोजां क्लियारिटि साउन्डखौ मोनगोन आरोखि। दिनै आं बे भिडिअखौ जाय मानसिफोरा मिथिया बिसोरनि थाखाय लानानै फैनाय जादों खिथानो थाखाय। जाय मानसिफोरा बेफोरखौ इउज खालामो बिथांमोना गासैखौबो मिथिखायो आरो गासै बड' इउटुबार्सफ्रा मिथियो बेफोरखौहाय। आङो जाय पाब्लिकफोरा मिथिया बिसोरनि थाखाय नैबे भिडिअखौ लाना फैनाय जादों। माने सानो खोमा भिडिअ रेकर्डिं लायोबा मबाइल गोजा लायोबा साउन्डआ क्लियार फैयो नामा ना फैया ना बेखौ इउज खालामबा मोजांसिन जायो। दा बेफोरनि थाखाय आङो मा डिफारेन्स दं भिडिअखौ लानानै फैनाय जादों आरोखि। डिफारेन्सआ बेनोदि जों स्मार्टफन गोजा भिडिअ रेकर्डिं लायोबा भइसआ मोजां खोनाया गोसायै आरो बे माइक्र'फनफोरखौ इउज खालामोबा साउन्डआ क्लियारै फैयो आरो। दा डिफारेन्सआ बेखिनियानो। बेनिखायनो बे माइक्र'फनफोरखौहाय बाहायनाय जायो। थ' दिनैनि भिडिअआ बेखिनियानो रायजोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै निस्सय बुजिनो हाबाय। बेखायनो आंनिसिम मोनसे रिक्वेस्ट, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामला आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामनानै हो आरो लोगोफोरनो शेयार खालामनानै हो। थाबैनो नोंथांमोना आंनि चेनेलखौ 1K कमप्लिट खालामनानै होदो। नोंथांमोननि गेजेराव आङो ओरैबायदि मोजां भिडिअ लाबोगोन। नोंथांमोना नेदो। थ' बाय बाय लोगोफोर, नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन।